Welcome back my YouTube channel Simang Brahma Vlog. Goजोंथो रायजो राजाफोर बोरै जाखोलै रायजोफोर बोरै जाखो माथो बिटिआर इनफ' इउटुबारा गासिबो जेरावबो इउपिपिएलखौसो देरहागोन होननानै बुंजोब्बाय बोरै जाबावना जाखो इभेन हाग्रामा साराबो जेनसिगोन ओजोंहाय रबिराम साराबो जेनसिगोन ओजोंहाय जेरावबो बुंनो थाङोब्ला बिपिएफनि केन्डिडेटफ्रानो जेनजोबसिगोन नामा बोरै जाबावनांगौ जाखो ना बिथांमोना सिमांसो नुगौ ना सैथो जागोन फालाय सैथो जायोब्लाथ' बिथांमोना भटखौनो बक्सखौनो ओरैबारैसो खालायबाय नामा बोरै जाबावनांगौ जाखो रायजोफोर बेबायदिब्लाथ' जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोदोनि दैमालु सावनांनाय बायदि हाजो खर' खर' खारखोनांजोबसिगोन नामा बोरै जाबावनांगौ आंथ' बिदिसो सानबाय माथो जेनाखि बिटिआर इनफ' बिथां इउटुबार जेरैनाखि बुंदों बेबादि हिसाबैब्लाथ' गला रायजो राजाफोर दैमालुनि सावनि थाखायनो हाजो हाजो खारखोनांसिगोनसो मोनबाय आङो बिथांमोना जुदि सोरखार बानायमारनांगौब्लाथ' सेसखा दा रायजो राजाफ्रा नायदो गाबोननि दिनखौहाय सिमांसो ना मोगथांसो जाखो इउपिपिएलनि साननाया ना बिथाङा इउपिपिएलखौ सापर्ट होनानै सिमां मोगथांसो मोनबाय नामा बोरै खालायनानै बोरैहाय देरहाहोनो होननानै दा बिथाङा जेखि सिमां नुदोला सैथोआ मा गाबोनसो मोनसिगोन दा बिथांल' नङा आरोबाव गोबां इउटुबारफ्रा जायनाखि इउपिपिएलखौ सापर्ट खालायो बिथांमोनानो बांसिनानो बुंदों माने इउपिपिएलआ देरहागोन सोरखार बानायगोन माने फुल कनफिडेन्स मारै बुंनो हाखो बिसोरो फुल कनफिडेन्स मारै बुंनो हाखो माने बिसोरो गावसोरा आइडिया दंखायो बोरैबा दायाबा खालायनानै देरहाहोनायनि फर्मुलाखौ बिथांमोनहा इउज खालायबाय नामा डुप्लिकेट माबाफोरसो खालायबाय नामा बेसो साननो गोनां जाहैबाय जुदि डुप्लिकेट खालामबायबाथ' बिसोरो फाबा नांथारगोनलै गथानाय नङा बबेबा समाव गोबाङैनो रायजो राजानि साव नांनाय फाब नांनायजों माबा मोनसे जाथारगोन बिसोरो सोरखारखौ सालायमारोब्लाबो आरो सेसखा जोंनि बर'फ्रा इउपिपिएलआ जुदि देरहामारनांगौब्ला दा बे सुंद' भिडिअखौ लाबोनाय जाबाय आं माबाफोर बुंफ्लांदोंब्ला बा डाइरेक्ट बुंदोंब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होदो एसेयावनो बुंनानै फोजोबनाय जाबाय जय बर' हारिनि जय बिटिसिनि जय थेंक इउ बाय गोजोन्थों।